खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 आगस्ट सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों अंकिलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां, नखराव गोजोन थासारि फैगोन। बेफार फालांगियाव नोंथाङा दिनै मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा धोन आरजिनो हागोन। वृष राशि। गोसोखौ लोरबां मोनगोन, साननाय हनायफ्रा बांसिन जागोन। खामानि मावनायाव गोसो जनाय नङा। खामानि मावनाय समाव गोसोआव गिनाय सोमजिगोन। मिथुन राशि। खामानियाव गोबां जेंना जेंसि ओंखारनो हागौ। दिनै नोंथाङा गोबां खस्थ'जों सहायनो गोनां जागोन। गासैबो खामानिया नोंथांनि सायाव बांसिन गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। नोंथाङा दिनै सोलोंथाइनि फारसे गोसो जगोन। फरायनाय लिरनायाव जौगानो हागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोर मोजां। सिंह राशि। गोसोआव साननाय हनाय बांसिन जागोन। साननाय हनायजोंनो गोसोआव मेंनाय सोमजिगोन। खामानि दामानि मावनायाव गोसोआ लोरबां जागोन। कन्या राशि। नोंथाङा दिनै खामानियाव जेंना मोननो हागौ। नोंथांनि सायाव खामानिनि गोहोमा बांसिन जागोन। गोबां जेंना जेंसिजों सौसिनो गोनां जागोन। तुला राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। गुबुना नोंथांखौ नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै गाज्रि मुं सुलानो हागौ। नोंथांखौ मानसिफोरनि गेजेराव बरनाम खालामगोन। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय लुबैनायखौ मोननो हागोन। मावनाय दांनाय गेलेनाय गासैयावबो जै जागोन। नोंथांनि दिनैनि साना जोबोर मोजां। धनु राशि। सोलोंथाइ लानायाव जौगानो हागोन। गुबुननि खैफोदाव हेफाजाब होफागोन। गावनि मोजां आखुनि थाखाय गुबुननिफ्राय मान सनमान मोनगोन। मकर राशि। गोसोआव गुबुननि फारसे गाज्रि साननाय सोमजिगोन। गुबुननि मावनाय दांनायखौ मेगन सागोन। गुबुननि बेरेखा खामानि मावनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन। जेरावबो जेरैबो दुखुनि बानाजों भुगिनो गोनां जागोन। गासै खामानियावनो फेलें जागोन। मीन राशि। गोसोआव सोरबा अनजालिनि फारसे गोसो बोगोन। गावनि अनजालिनि फारसे अननाय मोजां मोननाया बांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि साना जोबोर मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।